बिटिआरआव थानाय हादोरावनो सिनाय जानाय मानास हाग्रामा आरो रायमना हाग्रामा बियो जोंनि बिटिआरनि सम्पद आरो जों बेखौ लानानै गोग्गानानै लानांगोन आरो बेखौ संरैखा होनाया जों गासैबो बिटिआर माहारिनि बिबान। थांनाय 11 खालाराव सुरां सिखारि हमनो हानायनि उनाव ओनसोलाव दुंहाव थासारि जादोंमोन। गोबाङानो रायमना माहारियारि हाग्रा बिफाननि मावथिफोर नंखाय बाखायनो सुरां सिखारि अनन्त बसुमतारीखौ बुग्लिनाय जादों होननानै सोंखारिगासिनो दंमोन आरो ओनसोलनि सुबल बसुमतारी मुंनि बिथाङा रायमनाखौ नेशनेल पार्क मोननो हानायखौ फाननानै जाबाय होननानै गावखौनो नेशनेल पार्कनि ओंथिया मा बेखौ मोनथियै दिन्थिनानै लानाय जादोंमोन आरो बिटिआरखौ लाजि फोनांनायाबो नुनो मोननाय जायो। बेफोर गासैबो जाथायनि गुबै बाथ्राखौ लानानै दिनै रायमना माहारियारि हाग्रामानि रेन्जार बिश्वजित बसुमतारी बिथाङा गासैखौबो फारि फारि बाथ्राखौ फोरमायनानै होयो। दानिया फैदो बिथां रेन्जार बिश्वजित बसुमतारी बिथाङा मा फोरमायो आबुङै मोनथिनानै लानि। थांनाय 11 तारिख मार्च 2022 खालि जोंनि अफिसनिफ्राय जोंनि डिपार्टमेन्टेल जितु डेइलि पेट्रलिं डिउटि ओंखारो बेखौहाय जोंनि स्टाफफ्रा ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनायावहाय बिसोरो रायमना नेशनेल पार्क सिङावहाय डिउटि खालामगासिनोमोन। खालामनानै जे थिग बिदिनो 4:15सो टाइमावहाय माने मोगा मोगि जायो आरो मार्च 2022 खालि जोंनि रायमना नेशनेल पार्कनि आन्दाराव थानाय वेस्टार्न रेन्जनि स्टाफआ डेइलि पेट्रलिं डिउटियावहाय ओंखारलांदोंमन। थिग 1टासोआवहाय बिसोर ओंखारलांदोंमोन। ओंखारनानै रायमना नेशनेल पार्क सिङावहाय डिउटि खालामगासिनोमोन आरो बिसोरो थिग बे टाइमावनो 4:15सो टाइमावहाय माने रायमना नेशनेल पार्क सिङावनो माने कयेकजन दुष्कृतिकारि मानसिफोरजोंहाय मोगा मोगि जायो आरोखि। जानायावहाय बे जोंनि स्टाफआ बिसोर बे मानसिखौहाय माने बिसोरो 6-7 जनसो दंमोन जाहैबाय। ओमफ्राय जोंनि स्टाफआ बिसोरखौ हमनो थांनायावहाय माने मुखामुखि जानायावहाय माने जोंनि सासे स्टाफखौहाय माने खुख्रिजोंहाय खर'आवहाय दाननाय जायो। ओमफ्राय आरो सासेना आखायावहाय आघात जायो आरो बिथांमोना दानाखै होननानै बुङोबाथ' बे खुख्रियाथ' हारसिङै खर'आवहाय बौहैनाय नङा। दानाबाथ' बे हारसिङै बौहैया आरो जोंनि स्टाफआथ' माने बेखौहाय गावजों गावथ' दाननानै लानाय नङा स्टाफआ मालाय बे दस्रा मानसिया गुबुना दानाबाथ' बेखौहायथ' गावथ' दाननानै लानाय नङा बे मानसिया आरो बे खुख्रिखौहाय बे मानसिनिफ्रायनो उद्धार खालामनो हाखादों। रायजो राजाफ्रा अजद दैखांदों जे नाय बेयो सारेन्डार जाबायमोन सिखारि जानानैहाय खिन्थु रायमना नेशनेल पार्क सिङाव हाबनाया एकदमबारे रेस्ट्रिक्टेडखा। बेहाय माने सोरबा बन लायनाय माबा लायनाय ओरैनो एन्ट्रियानो रेस्ट्रिक्टेडखा। बिसोरो आरो बेहाय सिखा रुवा लानानै थांनायाथ' बे आरो मोनसे कालप्रिटखा रायमना नेशनेल पार्कनि माने वाइल्ड लाइफ एक्टनि मथेबा आरोखि आयेन बायदियै। दा बेहाय बियो सिखार खालामनो थांदों थाङाखै बेखौहाय बिसोरो सिखार खालामनो थाङाखै होनबाबोथ' बे जानाय नंला। मानो होनबा बिनि आखायाव खुख्रि दङ। बिसोरो आरो बै 6-7 जन दलजोंसो ज' थांखानाय बिसोरो आरो बे खाथि खाला जायगायावहाय माने दंफां इलिगेलाथ' जाबाय थाखायो। दा बिसोर बिदिथ' गावसोरखौहाय माने बासायनो थाखाय बिदि थाङाखै दंफां दाननो थाङाखै बा सिखार खालामनो थाङाखैबो होननो हागौ। बिदि सिखार खालाम बेथ' माने गाव जे माने जोंनि स्टाफखौ जोंनि स्टाफआव हमनो थांनाय अन डिउटि गभर्नमेन्ट डिउटि मावबाय थानाय स्टाफखौ अन इउनिफर्म फुल इउनिफर्मआव दङ बिसोरो अन डिउटियाव दङ गभर्नमेन्ट डिउटि सार्भिस खालामनायावहाय बे जोंनि स्टाफखौ जे बियो इनाय अनागारियै जोंनि स्टाफखौ माने खुख्रिजों जे दानदों बे दाननायावहाय जोंनि स्टाफआ माने हमनो थांनायावहाय माने नारा नाथा जानानैहाय बेनावहायबो एसे आघात जायो आरो बिदि बुनायखौ बांद्रायदों मानेथ' बेयो थारमाने आखायावहाय बेना एसे फ्रेक्सार जानानै दङ बायदि होननानै आं माने डक्टरनिफ्राय मोनथिनो मोन्दों। थारमाने बियो खुख्रिखौहायनो आखाइनिफ्राय गाराखैमोन आरोखि खुख्रिखौ सिख'नायावहाय। मोनसे जिनिसखौ जों रायमना नेशनेल पार्कनि आयेनानो एसे माने टेरिटरियेलनिफ्राय एसे बेलेग रोखोमै माने नेशनेल पार्क बा वाइल्ड लाइफ केसफ्रा एसे बेलेग धरन। दा बेनिखायनो सिगाङाव जेब्लानाखि नेशनेल पार्क डिक्लेयार जायाखैमोन बे टाइमावहाय माने सोरबा बन लायनो थाङोमोन बा माबा मोनसे मैगं थाइगं बिदि लायनो थाङोमोन। खिन्थु दा नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो बे नेशनेल पार्क सिङाव हाबनायानो कमप्लिटलि रेस्ट्रिक्टेड
थारमाने नेशनेल पार्क सिंनिफ्राय ना जोङो मोनसे जिनिस बेहाय बिफां लाइफां गायदेरहैनो हायो ना जोङो बिनिफ्राय माबा मोनसे बिलाइ खननानै लाबोनो हायो बे मोनसे माने एकदम स्ट्रिक्ट रुल्स एन्ड रेगुलेसनावहाय बे वाइल्ड लाइफनि खा आरोखि बे दा बेहाय इलिगेल एन्ट्रि सोरखौबाबो जुदि हाबनाय मोनोबा बेबो माने इलिगेल एक्टिभिटिसआव गोलैखागोन वाइल्ड लाइफ क्राइमाव गोलैखागोन आरोखि बे जोंनि टिम मेम्बाराथ' 7 नाम्बार राइडआवसो मुखामेला जादों होननानै बुंदों जोंनि जे पेट्रलिं टिम बिसोर माने 7 नाम्बार कम्पार्टमेन्टआवहायसो 7 नाम्बार राइडआवसो माने बिसोरखौहाय लोगो मोननाय जादों होननानै बुंदों आं बेखौ मोनसे सोंनो सानो जे गावसोर जे दाय गैया होननानैहाय बुंदों गावसिनि मानसिखौ दाय गैया गासिनो जों गावसिनि मानसिखौ बुदों होनदों जे दा दाय गैयामोनब्ला दाय गैया होननानै जे बुंदों बिसोर होनबालाय बे सिखा रुवा लानानै हाग्रा सिङाव नेशनेल पार्क सिङाव मानो थाङामोन आरो प्लास गावसिनाव जुदि दाय गैयामोनब्ला जोंनि स्टाफखौ मानोथो माने खर'आवहाय खुख्रिजों दानग्रोखो बे सोंथिखौसो आङो सोंनो लुगैदों जोंथ' माने नेशनेल पार्क जाबाय होननानैहाय थांनाय बोसोरावहाय बाइक रेलिबो खालामखांबाय गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनिफ्राय बाइक रेलिबो खालामखांबाय सांग्रांथि मेलबो खुंखांबाय बिथांमोना आरो प्लास जोंनि डिपार्टमेन्टआबो बहुद माने एवारनेस प्रग्राम लाखांबाय नाथाय गामियारि हाग्रा ओनसोलनि खाथिफ्राव थानाय गामियारिनि मानसिफ्रा माने जोंनि एवारनेस प्रग्रामफ्रावहाय खुब खमैनो आग भाग लानायखौ मोनो बेनिखायनो बिथांमोना दासिमबो नेशनेल पार्कनि आयेन कानुनफोरखौ मोनथियाखै जानो हागौ दा आरो बेनिखायनो आं बयखौबो खावलायनाय रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे माने नेशनेल पार्कनि वाइल्ड लाइफनि केसफोरखौहाय बा वाइल्ड लाइफ बा नेशनेल पार्क सिङावहाय मा खालामनो मोनो मा खालामना बेफोरबायदि खोथाखौहाय मोजाङै बुजिनानै लानायखौहाय आङो लाजानो लुगैयो आरो डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि हाग्रा बिफाननिफ्राय जेसेबांखिनि एवारनेस प्रग्राम खालामो बेफ्रावहाय आं खावलायो जे माने रायजो राजा बिथांमोनखौहाय माने एटेन्ड खालामनानैहाय माने वाइल्ड लाइफनि आयेन कानुनफोरखौ सोमोन्दैयै माने मोनथिनानै लानायखौहाय आं लुबैयो जाहाथे नेक्स्टआवहाय बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोङो माने फेस खालामनाङा मुखामेला जानाङा बेखौनो आङो रायजोफोरनिसिम खावलायनाय जायो गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन